माखासे दथा जि बिथांमोनहा एसटि होनो नागिरदों बेनि सायाव मा बुंगोन दिनै जोङो बेनि थाखायनो दिनैनि बे जि होबथानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लाखादों। जोंनि गुबै थांखियानो जाबाय जि दावगाखानाय बा जौगाखानाय दथा हारि बे हारिखौ दिनै एसटि जानो थांगासिनो दं। बेखौ अलरेडि केबिनेटआवहाय डिसिसन लानानै दिनै बेखौहाय बिल पास खालामनायनि खोथा दङ। बेखौ जोङो जोंनि बे सयदुवार जौमा फरायसालिनि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे मिसिं स्टुडेन्ट इउनियन ज' लोगो नांनानै बेखौ सोंखारिदों। जोंहा एसे काट खालामथलायखौ जौगाखानाय दथा हारिखौ एसटि होयोब्ला थाखानाय जि 14था एसटिफोर बिसोर गोबां खहा जागोन। जेरै फरायसालिनि कलेजनि एडमिसननिफ्राय लानानै बिदिनो साख्रि बाख्रिनि खथा रिजार्भेशननि खोथा थाबाय। बेवहाय जि थायाहुम बा राजबंशी मरान मुटक बिथांमोनखौ एसटि खालामनो नागिरदों। बिथांमोना अलरेडि जोंनिफ्राय जौगासिन थानाय। जुदि बिथांमोना एसटि खथायावहाय जोंजों कम्पिटिसन खालामनो मोनोब्ला जोंनि जि बर'फोर बा बर'नि जि स्टुडेन्टस बर'फोरनि जि इयुथफोर बिसोरो माखासे मोनथायफोर डिप्राइड जानानै थानांगोन। बेनिखायनो जोंनि दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जि दावगाखानाय दथा हारिखौ एसटि होनायनिफ्राय जोङो बिरुद्ध खालामो, नाखस खालामो, हेंथा खालामो। थाखानाय एसटिखौहाय जेबो दुखु जेंना होआलासिनो एसटिखौ होगोन होननानै बुंदों। दा बेनि सायाव मा बुंगोन? बेथ' जानो हाया। मानोना एसटिआ एसटिखा। जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवहाय एसटिआ मोनसेल'। आसामावसो एसटि बा दायो गोदानै एसटि बिल जानो थांगासिनो दङ। बे थारैनो माखासे राजखान्थिनि खैसारबो जानो हागौ। बियो माखासे राजखान्थिनि खैसाराव बानायनानै खालामनोबो जानो हागौ। जेरैहाय एसटि होनब्लाबो दायो जि एसटि होनब्लाबो थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेलफोरा माखासे खहा जाया होननानै बुंनानै उनफोराव लासैनो खहा जालांनो हागौ। बेयो रोखाखा। मानो होनबा दानि जि एसटिनि रिजार्भेशन बेफोरखौ दायो बारायनानै होनो हागौ। जि थाखानाय एसटिफोराहाय बिरुद्ध खालामैनि थाखाय। नाथाय जों बेखौ मिथिनानै लानाया मोजां जे भारतबर्षआवहाय मोनसेल' एसटि दंखायो। बे एसटिआ एसटिआनोखा। होमबा आसामावसो मोननै मोनथाम एसटि बोरै थाथावगौ? बियो माने उननि समावहाय जोबोद बेले बेजे थासारि मोनहैगोन। बेनिखायनो जोङो दिनैनि बे एसटिबि गोदानै क्रिएट खालामनो थांगासिनो दं आसाम सरकारा। बिदि फारसे जोङो नाखस खालामहैनोबासो जोङो हेंथा होयो। हाग्रामा बिथाङा एनअसि होदों होननानै बुंदों एसटि होननानै। मा होनगोन बेनि सायाव? बेखौ जों बयबो नुबाय थादों ससियेल मिडियानि दारै। बेखौ जोङो मिथिदों, हरदों। बियो जाहैबाय मैयासो माने आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों। दा मोनफ्रोमबो सिक्स सिडुलावहाय माबा मोनसे हाबा मावनोब्ला आसाम सरकारनिफ्राय गिबियाव बै सिक्स सिडुलनिफ्राय पारमिसन लाग्रोनांगौ बिदि होननानै बुंदों। दा बेखौ नायोब्लाथ' थाङै थुङै दाया हाग्रामा सारियाव ज' थांबाय। जों बयबो मिथिगौ हाग्रामा सारा सिगाङावनो ना एनअसिखौ हरदों होननानै जों खोनादों। दा अलरेडि हरबाय होननानै खोनादों। दा जोङो दिनै सयदुवार जौमा फरायसालिनि बर' फरायसा आफाद जानानै सारनिसिम बेखौसो खावलायनो लुबैयो, मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम, जे सारा बर'नि थै दङब्ला, बर'नि इयुनखौ मोजाङै हास्थायोब्ला जेन जाहाथे नोंथांनि हरनाय एनअसिखौ नोंथाङा उइद्र' खालामना लाफिननांगौ आरो जोंनि दाबिखौ गनायनानै लानांगौ। बेखिनि एसटिखौ बिदि जाहामथाय होनो हायोब्ला उकिल गगैया आसाम नाङैनो एसटि होजोबनो थिनदों। मा बुंगोन बेनि सायाव? बेखौथ' बुंखागोनानोखा। जेरावहाय दा ओरैबायदि जानानै थांगासिनो दङ, न'नि मानसियानो न'नि सुथुर होननाया, नङा होमबा ना? बे दा न'नि मानसियानो न'नि सुथुर जायोब्ला गुबुनाबोथ' बेयाव बारसोमबानो सोलो मोनखागोन। मोनसे बाथ्रा दङ, गेलेनाय बिफांखौ दानफायनो बयबो लुबैयो होननाय। जोंनो एज ए हारि हिसाबै गेलेखानायब्ला अलरेडि गुबुनाथ' जोंनि सायाव बाथ्रा बुंखागोन, जोंखौ दानफायनो नागिरखागोन। बेखिनि